बर' हारिया गेरेमसा जाग्रोनांगोन बड'लेण्ड होननानै थोंजों बड'लेण्ड दाबि खालामब्ला जानाय नङा खोनाबाय दा रायजोफोर बे मानसिया मा बुंदों मोजां खोनासं आरो भिडिअखौ उइदाउट स्क्रिप्ट फुल नाय अब्लासो नोंथांमोना बुजिगोन बयनोबो शेयार खालाम बर' हारिया गेरेमसा जाग्रोनांगोननो अब्लासो बड'लेण्ड बिजायो बै टाइमाव जेब्ला नोंसोरो आन्दोलन खालामदोंमोन बे टाइमाव बर' हारिया गेरेमसामोन नामा बर' हारिया गेरेमसा नङि टाइमाव मानोथो आन्दोलन खालामा बास खर'आव गाखोनानै ओरै 50 डिभाइड आसाम 50-50 मानोथो खालामा दिनै इउपिपिएलआ पावाराव फैनाय लोगो लोगो प्रमद बर'आ बिटिसिनि सिफ जानाय लोगो लोगो दिनै बड'लेण्ड मोननायनि माखासे क्राइटेरियाखौ बानायग्रोनानैसो लानांगौ जाहैबायनो दाना सिगाङाव क्राइटेरिया दङ होननानै खालामग्रा मानसिफोरा मुभमेन्ट खालामग्राया दिनै क्राइटेरिया गैयासो होननानै बुंबावबाय नायदो रायजोफोर आबसुनि दैदेनगिरि नेताफोरनि बे खर'आ माबायदि स्ट्रेटेजि लानानै माबायदि पलिटिक्स खालामदों रायजो राजाफोरजों भिडिअखौ शेयार खालाम जेब्ला हाग्रामाया बिटिसिनि सिफ जानानै दङमोन बे टाइमाव प्रमद बर'आ कन्टिनिउवासलि मुभमेन्ट खालामदों आलादा रायजो सेपारेट स्टेटनि थाखाय थैथां प्रमद बर'आ बास खर'आव गाखोनानै गामसा दुथि गानलायनानै डिभाइड आसाम 50-50 होननानै बुंदोंमोन अके जोंबो मानिदों प्रमद बर'नि जि सुप्रिम सेक्रिफाइस खालामनाय बेखौ बयबो बर' रायजो राजाया मोनथिगौ प्रमद बर'आ सासे जुदि नेशनेलिज्म नेताब्ला हादर अनफावरिब्ला दिनैनि दिनाव बेबायदि जानो नाङामोन बिथांमोना जुदि गमामायैनो आलादा रायजो सेपारेट स्टेटखौ गोसो मोदोम जिउ होनानै जुदि डिमान्ड खालाममारदोंमोनब्ला दिनै फैनानै बिथांमोना मानोथो बेबायदि खालामखो जेब्ला हाग्रामाया बुंदोंमोन बड'लेण्ड जाथ'वा मोनथ'वा क्राइटेरिया गैया पलिसि गैया बेबायदि बुंनायाव हाग्रामानाव जाथिनि थै गैया नामा बेनाव बर' जाथिनि सेन्टिमेन्ट गैया नामा ब्लाड गैया नामा होननानै आबसुनि नेताफ्रा दैदेनगिरिफ्रा प्रमद बर'मोनहा बुंदोंमोन मिटिं गिदिर खालामनानै नाथाय दिनैनि दिनाव नोंथांमोननि बड'लेण्डआलाय फोरथो वेर इज योर क्राइटेरिया फर दा बड'लेण्ड मुभमेन्ट बड'लेण्ड सेपारेट स्टेट सोरजिनायनि क्राइटेरिया एन्ड पलिसि दङ होननानै नोंसोरो कन्टिनिउ मुभमेन्ट खालामा बहाथो क्राइटेरियाया दिनै फैनानै नोंथांमोना मानोथो बुंनो गोनां जाखो क्राइटेरिया गैथ'वानो पलिसि गैया बड'लेण्ड मोनथ'वा बेनो नामा बड'लेण्ड मोननायनि जेबो माबा गैथ'वानो सम नंथ'वा एबा जाथ'वानो नोंलाय मोनसे टाइमावलाय मानोथो बुङामोन आबसुनि प्रेसिडेन्टशिप जानाय टाइमाव जेब्लानो गोसो जायो सेन्ट्रेल सरकारा गोसो जाबानो बड'लेण्डखौ होनो हायो होननानै नोंथाङा बुंदोंमोन आर्टिकेल 2 and 3 नि खोथा नोङो डिसकास खालामदोंमोन इन्डियान कन्स्टिटिउसननि नोङो माखासे संबिधाननि माखासे खोथाफोरखौ नोङो बुंबोदोंमोन दिनै नोंनि खोथा बुंनायफ्रा मोनसेबो दिनै जाफुङाखै एभ्रिथिं इज भेलुलेस प्रमद बर' लाजिनांगौ जेब्ला हाग्रामाया बुंदोंमोन बे टाइमाव जोलैनि हांगार जादोंमोन हाग्रामाया दिनै सोर जाखो जोलैनि हांगारा नोंनो जाबाय जोलैनि हांगारा माथो हाग्रामायाबो जाथिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनाय सासे दैदेनगिरि नेता हाग्रामाया जुदि बे बिटिसिखौ सुक्ति खालामामोनब्ला दिनै नोंबो बिटिसिनि बेबायदि सिफ जानो मोननाय नङामोनलै प्रमद बर' रेसपेक्ट होनो सोलोंनांगौ बुजिबाय दिनैनि दिनाव नोंथाङा जुदि गोख्रों नेताब्ला रायजोफोरनो सैथो खोथाखौ खोन्था नोंनि खोथायाथ' मोनसेबो लाजाया गासिबो आनएक्सेप्टेबल गनायनानै लाजाथाव नङा दिनै जायनि थाखाय दिनै हाग्रामा महिलारिखौ रायजोफ्रा दिनै नांगौ होननानै बुंदों बे आं बुंनाय नङा उइ वान्ट हाग्रामा महिलारि सार होननानै बुंदों न' हाग्रामा न' फिट्स होननानै बुंदों हाग्रामाखौ जोङो आफ्टार 2 yearsनि उनाव थैलाय उजिलाय जोङो जेनहोआ जों फुल सापर्ट खालामगोन होननानै रायजो राजाफ्रा दिनैनि दिनाव समायखिरा लादों बे आं बुंनाय नङा 2 बोसोरनि उनावसो नोंथांमोना बिनि फिथाइखौ बिनि रिजाल्टखौ मोनजागोन थगायनोबा थगायनो एसे मोजाङै थगायब्रा मा एकदम मिनिंलेस थगायनाय बेलाय क्राइटेरिया दङ होननानै थगायबाय बिटिआरखौबो थगायबाय साख्रि मोनगोनखौबो थगायबाय बिटिआर जादोंनो दिनै बिटिसिखौनो लिरगासिनो बिटिआरबो लिरनो हाया बेखौबो थगायबाय गोदो हाग्रामाखौ दायनिगिरि खालामदोंमोन हाग्रामाया माबा मोनसे प्रग्राम फिसा लाबानो बक्स फिसा दामबानो दाय जायो दरना होयो रिजर्टआव गान दामबानो दाय जायो दिनै बै एग्जामनि टाइमाव गथ'फोरनि एग्जाम जादों बे आबसुनि मेलेम बराफ्रा लेखा गोरोंफ्रालाय बबे खियाव दङ
नोंसिनि लाइमोनफोरनि जौगानायनि खामानि मावग्रा सोलोंथाइनि बिथिङाव जेब्लायबो जोङो खामानि मावगोननो दिनै प्रमद बर'खौ दरना होदोब्रा बे आबसुनि मानसिफ्रा दैदेनगिरिफ्रा मानोथो जेबो बुंनो हायाखै हाग्रामाखौल' मेगन सायो नामा नोंसोरो जायनि थाखाय दिनै रायजो राजाफ्रा दिनै दुखु मोनदों बे आबसुखौबो बखियामोन दिनै नोंसोरनो खालामदों बर' जाथिखौ गावस्राग्रा एबा गावस्रा होग्राया प्रमद बर' आबसुनि मानसिफोर डिभिसिभनेस खालामग्रा आबसुनि नेताफोर जायनि थाखाय दिनै आबसुखौ सोरांबानो रायो मानो रायो प्रमद बर'नि खिखौ मानो सोलानांगौ आबसुआ प्रमद बर'जों आबसुआ मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादा मानो बाहायजानांगौ सोरबा प्रमद बर'नि बिफानि सम्पति नङालै बियो आबसुआ नोंबो आबसु जोंबो आबसु बयबो अल टुगेदारलि उइ आर आबसु जायो जों बयबो ज' जों आबसु बुजिबाय नोंल' आबसु बैल' आबसु बे नङा डन्ट थिंक लाइक देट गमामायैनो ओरैबायदि आसरित मानसि आबसुनि दैदेनगिरिफ्रा ओरैबायदि पलिटिक्स खालामगासिनो दङ गमामायैनो नोंथांमोना जुदि बड'लेण्ड मोना होननानै मोनथिखादोंमोनब्ला क्राइटेरिया एन्ड पलिसि गैया होननानै नोंथांमोना जुदि मोनथिखादोंमोनब्ला मानोथो मुभमेन्ट खालामा मानोथो आलादा रायजो सेपारेट स्टेटनि मानोथो फाग्लाफोरा डिभाइड आसाम 50-50 नो बड'लेण्ड नो रेस्ट उइ वान्ट बड'लेण्ड नो बड'लेण्ड नो रेस्ट होननानै बुंदोंमोन बड'लेण्ड इज आवार ब्लाड होननानै बुंदोंमोन दिनै फैयै फैयै फैनानै ग्रेजुवेटलि बिथांमोना 11 बोसोर रायजो राजाफोरखौ बड'लेण्ड मुभमेन्ट खालामफ्लानानै थगायबाय बे रोखा बे सियर नाथाय बिथांमोना दिनै पावार मोननानै एबा प्रमद बर'खौ बिटिसिनि CEM खालामनो मोननानै बिथांमोना दिनैनि दिनाव जाथि सिबिनाय बड'लेण्डनि जि सिमां बर' रायजो राजाफोरनि जि सिमां जि हप्स एन्ड एसपिरेसन दंमोन आलादा रायजो सेपारेट स्टेट एबा स्टेटहुड क्रिएसन खालामनांगौनि जि सिमां दङमोन बे सिमांखौबो प्रमद बर'आ बिटिआर एकर्ड खालामनानै थेर बेथेर खालामबाय रायजो राजाफोर खालामदोंबो खालामदों एकर्ड खालामदों माबायदि एकर्ड खालामदों बेखौ नोंथांमोननो आं खोन्थागोन टुडे आइ विल शेयार विथ इउ एबा टुडे आइ विल टेल इउ नोंथांमोना फुल कनसेन्ट्रेसन लानानै भिडिअखौ मोजां नाय बिथांमोना जि एकर्ड खालामदों बे एकर्डआव ओरैबायदिसो लिरनानै लाबोदों रायजो राजाफोर जि बर'नि जि थामथि गोरोबथा एबा पिस एकर्ड एबा बिटिआर एकर्ड बे एकर्डनि गेजेरजोंनो बर'नि जि सिमां गोबावसिन जि आलादा रायजो सेपारेट स्टेटनि थाखाय नांबोनाय दावहा एबा सुप्रिम सेक्रिफाइस खालामनानै दिनै जोंनि दावहारुफ्राबो गोबां मुंख्लं जाबोबाय गोबां बर' बिमाफोराबो मुंख्लं जाबाय जिनाहारि जाबाय आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायनि सानसे नङा सानसे जोंनि बड'लेण्डखौ मोनगोन होननानै गोबां मिजिं सिमां लानानै जोंनि गामि ओनसोलनि जेसेबां लेखा रोंनाय लेखा रोङि जेसेबां वेल एडुकेटेड लेखा गोरोङानो जा बा लेखा रोङियानो जा बिथांमोनाबो सापर्ट खालामदोंमोन नाथाय दिनै प्रमद बर'आ एकर्ड खालामनानै जोंनो दिनैनिफ्राय बड'लेण्ड नांला आज से हमको बडोलैंड नहीं चाहिए हमारा जो पुराना डिमांड है जो बडोलैंड का डिमांड है जो डिमांड था ये फिर से कोर्ट से फुलफिलमेंट हो गया है आज से हमको बडोलैंड नहीं चाहिए फ्रॉम टुडे वी डोंट वांट बडोलैंड सेपारेट स्टेट होननानैसो बिथांमोना फाइनल एंड कम्प्रिहेन्सिव सल्यूशन साइन खालामनानै गारबोदों खुनु दिन आरो आबसुआव आलादा रायजो सेपारेट स्टेट दाबिनो हाला बे सैथो खोथा बे सियर बिथांमोना दिनैनि दिनाव ससियेल मिडियाआव बुंदों सम आरो बोथोरखौ लानानै जोङो जुदि बिटिआरनि जि दफाफोर बे दफाफ्रा जुदि उइथिन 5 इयार्सनि गेजेराव जुदि इमप्लिमेन्टेसन जायाब्ला एमओएसआव लिरनाय क्लसेसफोर एबा दफाफ्राव लिरनायफ्रा जुदि इमप्लिमेन्टेसन जायाबा जोङो फिन खेबसेबाव जोङो सोमावसारगोन होननानै बिथांमोना बुंदों आरो बिथांमोना बुंदों बे एकर्डनि गेजेरजों बर'आ गोबां माने मोननो हाबाय एभ्रिथिं बर'नि जि सिमां दंमोन बेजों मोनजोबनो हाबाय होननानै बिथांमोना बुंदोंमोन नाथाय सम आरो बोथोरनि गेजेराव दिनै जोङो नुनो मोनबाय फैयै फैयै फैनानै ग्रेजुवेटलि जोंनि जि मोननो गोनां जि मोनथायमोन बे मोनथायाबो दंस रायजो जाबो दिनैनि दिनाव आबसुनि मानसिफ्रा बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनायनि जेबो क्राइटेरिया एन्ड पलिसि गैया होननानै बिथांमोना दिनैनि दिनाव बुंदों
देयर इज नो क्राइटेरिया फर द सेपारेट स्टेट होननानै बिथांमोना बुंदों बड'लेण्ड मोननायनि जेबो क्राइटेरिया गैयानो मुभमेन्ट खालामनायनि पलिसि एन्ड क्राइटेरिया गैया जुदि नोंथांमोनहा गोदो पलिसि एन्ड क्राइटेरिया गैयियावबो मानोथो रायजो राजाफोरखौ मानोथो लानानै मानोथो मोनथारगोन बड'लेण्डआ जाथारगोन बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया एन्ड पलिसि दङ होननानै रायजो राजाफोरखौलाय मानोथो थगायखो मानोथो ब्लाड डनेसन लांखो हरदोंबो जोंबो हरदों बयबो हरदों जोंनि बर' रायजो राजाफ्रा प्रमद बर'नि दैदेननायाव रायजो राजाफ्रा बयबो फुल सापर्ट खालामदों नाथाय रायजो राजाफ्रा माब्लाबाबो बेबायदि सानाखैमोन आनफर्चुनेटलि प्रमद बर'आ दिनै माब्रै बेबायदि खालामखो आसरित रायजो राजाफ्रा दिनै सानबाबो सानख'नो हायाखै जायनि थाखाय दिनै रायजो राजाफ्रा प्रमद बर'आ सासे जोलैनि हांगार फोथाय खेबस' होननानै दिनै रायजो राजाफ्रा बुंदों अबियासलि बुंखागोन दिनै नोंथांनि जि CM जानाय चिफ जानाय बेखौ रायजो राजाफ्रा जेबो बुङाखैमोन जेबो माने माथा मारियाखै जानो नोंहा जा खिन्थु बर'नि जि सिमां दंमोन बेखौ बे सिमांखौ बे एकर्डनि गेजेरजों बिथाङा दिनै बरबाद खालामदों बे रोखा स' लोगोफोर नोंथांमोना कनसियास जानाया मोजां आरो फैबाय थानाय समाव नोंथांमोना कनसियास जा आरो भिडिअखौ बयनोबो शेयार खालाम लोगोफोर थेंक इउ सो माच एभरिवान